माल बोग्रा गारिजों पिकनिक जानो थाङो नामा? माल बोग्रा गारिजों लावखार ओंखाम जानो थांनायनि सिमांखौ दिनैनिफ्राय नागार। मोनसे गोख्रों आयेन। माल बोग्रा गारिजों लावखार ओंखाम जानो थाङोब्ला नोंथाङा होनांगोन 10,000 रां जुरिमाना होनायनि अनगायै होनांगोन गारि ड्राइभारा लाइसेन्स दान। बे समाव गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गुबुन जायगायाव लावखार ओंखाम जानो थांग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे खौरां। लावखार ओंखाम जानायनि मुङाव माल बोग्रा गारियाव गिदिर गिदिर दामग्रा आगजु लानानै मानसि गाखोनानै रंजा बाजा थांनायनि हेंथायै सरकारा बेखौ होबथानायनि राहा लानाय जादों। बेनिनो दिनै अदालगुरि जिल्ला DTO अफिसार मुस्रि D बसुमतारी बिथांनि दैदेननायाव अदालगुरि जिल्लानि माखासे थावनिफोराव गोख्रोङैनो नायबिजिरदों। बेबादि थांनायखौ मोननाय जायोब्ला 10,000 रां होनांगोन। जुरिमाना होनायजों लोगोसे गारि सालायगिरिनि लाइसेन्सआ सासपेनसन जागोन होनना DTO बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। स्पष्ट भाबै बुंनो आरो खावलायनो नागिरदों बे पिकनिक जानायनि नामाव माल बोग्रा गारियाव बे साउन्ड सिस्टेम लगायनानै मानसि गाखोनानै रंजा रंजा थांनाय, मानसि बुरजा गाखोनानै पिकनिक माने माल बोग्रा गारियाव गाखोनानै थांनाय बेखौ सम्पुर्ण भाबै बन्द खालामनाय जादों। मानोना माल बोग्रा गारियाव पेसेन्जार गाखोनो मोना। माल बोग्रा गारियाव सोरबा गारिया पेसेन्जार थिखांनानै लाबोयोब्ला बेखौ लोगो लोगो माने पारमिट कन्डिशन भायलेशननि नामाव बे सेक्सनाव 10,000 फाइन एकदम सिदा सिदि फोनांनाय जायो। आरो बेजों लोगोसे लाइसेन्सआबो सासपेनसन जागोन ड्राइभारना। आरो बेजों लोगोसे जेसेबां पेसेन्जार बादि गाखोनानै फैदों बिसोरखौ एंख्लायजोबनाय जागोन। एंख्लायजोबनाय जागोन आरो बिसोरखौ फिदिंनानै माने थिनहरफिननाय जागोन। रावखौबो बेबादि माल बोग्रा गारियाव जोङो मानसि थिखांनो होनाय नङा। ये तो अपने लोगों पारे